लोगोफोर बे भिडिअआ रियेल जाथाय जानाय आरोना लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर आर दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना ससे इन्ट्र' आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। स' लोगोफोर मोनसे रियेल जाथाय आरोना लोगोफोर बियो जोंना डल्फिना गावनि जेनाखि बिगोमा गावखौ आल हमग्रा जाहोग्रा फिग्रा बेखौनो एटेक खालामदों आरोना लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुबाय जानांगौ जोंना मोनसे सोमोनांथाव जाथाय फैदों आरोना निउस ओंखारबाय थादों। बे सोमोनांथाव जाथायखौ नोंथांमोनाबो मिथियोब्ला सोमोनांगोन। मासे डल्फिनखौ जिसिका होननाय सासे सिख्लाया फिसानिफ्रायनो फेदेरदों फोलावदों जाहोदों लोंहोदों आदार बुथुमनानै जाहोदों आरो बिथांखौ गेदेर खालामनानै बिथाङा ट्रेनिं होदों। ट्रेनिं होनानै बिथाङा खेला दुला गेलेनायफोराव एक्सपार्ट खालामनानै स्टान्ट देखायनायफोराव एक्सपार्ट खालामनानै बिथाङा स्टेडियामफोराव गेम गेलेनानै फोरोंनानै स्टान्ट खालामनाय देखायनानै बिथाङा स्टेडियामफोराव देखायदोंमोन। बे समावनो बिथांनि जेनाखि डल्फिन बे डल्फिन फिजानाय डल्फिना बिथांखौ स्टान्ट खालामबाय थानाय समावनो बिथांखौ एटेक खालामदों। बेबायदि एटेक खालामदोंखि बिथांखौ जखम खालामनानै बिथांखौ हस्पिटालाव थांहोदों। दा बिथांखौ हस्पिटालाव फाहामथाय होबाय थादों होननानै खौराङाव मिथिनाय जादों। नंगौ नोंथांमोना थार खौरांखौनो खोनानो मोनदों। मासे डल्फिना गावनि जेनाखि गावखौ फिनाय फिसानिफ्रायनो फिनाय गावनि बिगोमा जिसिका होननाय मुं सिख्लाखौ बिथाङा एटेक खालामदों। बे एटेक खालामनायनि गेजेरजों जों बेखौनो रोखा खालामनो हायोदि जिब जुनारखौ जेसेखि ट्रेनिं एबा राव फोरोङा मानो बे राव फोरोंनायजों लोगोसे बिथांमोनखौ जिब जुनारखौ जों सुबुं माहारिनि गियान होनानै सुबुं माहारियाव सोलायहोनो हाया। बिनिखायनो नोंथांमोनाबो जिब जुनार फिसिदोंब्ला नोंथांमोनाबो जिब जुनारफोरनिफ्राय एसे साबधानाव था। बिथांमोनखौ जेसेखि ट्रेनिं होआ मानो जेसेखि राव फोरोङा मानो बिथांमोना जिबानोखा सुबुं माहारिया सुबुं माहारियानोखा। बिनिखायनो नोंथांमोना एसे साबधानै थानांगौ। बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा होननानै सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। जोंना बिथांजो जिसिका जेनाखि बिनि फिसिनाय डल्फिनानो बिथांखौ एटेक खालामनानै जिउ खोमाहोनायनि मोनसे सिरियासआव लानानै थांदों। अब्ला साननानै नाय नोंथांमोनाबो माबा मोनसे जिब जुनार फिसिदोंब्ला बे जिब जुनारनिफ्राय नोंथांमोनाबो साबधानै था जाहाथे नोंथांमोननि गेजेराव नैबे मोनसे हिस्ट'रि एबा भिडिअआव नुनाय रियेल जाथाय बायसा दाजाथों बेखौनो खावलायहरदों आङो नोंथांमोननि गेजेरसिम। जिब जुनारफोरखौ जोङो माब्लाबाबो ट्रेनिं आरो राव फोरोंनानै जोङो मानसिनि गियानाव लाबोनो हाया। होमबा जों साननानै नाय गावखौ फिसानिफ्राय फेदेरनानै फोलावनानै आदार होनानै बिथांखौ आदार बुथुमनानै जाहोनानै फेदेरबोदों फोलावबोदों बिथाङानो गावनि असे बिगोमाखौनो एटेक खालामदों।